जाबावगोन दानि सेंग्राफोरजों खालि मबाइलावल' थायो। नोंगौ बिमा बिफानि फंसेबो रावखौथ' लाला आरो मोनाबिलि जाबा जुमाय सिगारेट जेबो थोला। ओं नंमारगौ बुंबाबो मा जानो जेबो मुलाम्फा गैया। नोंगौ खोथाखौथ' मानिखाया नालाय। Ayoy! Ayoy! Apa? Barang apa? Soleh! Mata kerja, mana tuh itu hancur jalan yang lain tuh. मा जानो आंनो मबाइल नांगौलै आफा। मा? Mobil? जों गैया थैया गरिब मानसिया ओमफ्राय फैसा मोननानै मबाइल बायनो हानो। आं मिथिया नोंसोर मा खालामो मानिफ्राय लायो आं जेबो बुजिया। आंनो मबाइल नांगौ। आफालै आदानो मबाइल होयोबा आंनोबो बाइक नांगोन नङाबा आं स्कुल थांनो नङा। जों गैया थैया गरिब मानसिया ओमफ्राय फैसा मोननानै मबाइल बायनो हानो। आं मिथिया। माथो स्कुल गभर्नमेन्ट प्रभिलेज जागोन साननाया नंखायसै जोंनि बैसो थासान्दियाव सार। आसा खालामजाला नोंथां मानोना बोसोरनैनि उनावनो बैसोआबो रिटायारमेन्टनि जाखाबाय लोगोसे जोबोद मेंग्लिनायबो मोनबाय माथो। नंगौ आंबो जोबोद मेंग्लिनाय मोनबाय नाथाय फरायसुलिफोरनि मोखांखौ नायबा मेंग्लिनायखौ दोनथ'नो गोनांबो जायो। आवगायनिफ्राय एसेबां खस्थ' खालामबोबाय बे बोसोरनैखौ जेने थेने नेबावनोसै ना मा होनो सार? ओं सार बोसोरनैखौ नेबावनोसै। दे बेयावनो दोनदो। बेयावनो दोनदो। हरब्ला आं बै साइकेलनि हैद मबाइलखौ जालाबायो नामा बेसेबां रांनि बुंबाय बे मिथिगौ 20,000 बे मबाइला हरब्ला खनसे गेलेनि खनसे बुजिया नामा नोंना बोरै माथो मबाइला बायना होजाया। ओइ गथ' मा खालामदों नों बेयाव हा बाइकखौ खावनो नागिरदों नामा नों? नङालै आदा नायदोंसोमोन आं। साला गैयिनि फिसाया बे दोन नामा मालायनि बाइक खावनो नागिरग्रा थां। बाइक नांगौ आंनो बाइक नांगौ आफा आंनो बाइक ब्रुम बाइक मबाइल हेलो मबाइल हेलो मबाइल बाइक नांगौ आफा बाइक नांगौ आदै बबाव थांनो? मामाया रिनय मोनाव थांनि। माबाफोर जादों नामा आदै? मा मोखां सोमसोम? मा बुंबावनो आदै
आदै नों जेबो जिंगासि नाङा दाहाय थांगोन जों बुजायनानै फैगोन मानिगोन जोंनि खोथाखौ दे होमबा आदै थांबाय थादो दे होमबा थांबाय थादो अ आमाय फैदों जिरायफै जिरायदो आमाय गासिबो खबरा मोजाङानो ना आमाय बाथ्राया जोबोद दुखुनांथाव मामाय मा बाथ्रा जाखो आमाय गथ' सानैखौ बुजायनो हायासै जों बाइक मबाइल नांगौ होननानै सानफ्रामबो रागा जोंबाय थायो मा बुंबावनो बिब्दिथ' जानो हामोन आजिखालिनि गथ'फोरा आमाय मा बुंबावनो बेनिखायनो हा बिगासे थानायखौ नोंनोसो फाननो फैदों आंहा आरो जेबो राहा गैला र' आमाय हायानो नोंसाना गैखाला बिगासे हाखौ फानोब्ला मा खालामना जागोन हायानो गैखाला नोंस्राना ओरैनोबा जेबो राहा नुहुरासै आं बेनि अनगायै उफाय गैला दा मोनायाव फागिसि थांगोन दे आं बिसोरखौ लोगो हमनो माबा मोनसे लामा ओंखार बाय नामा दे होमबालाय दे आमाय थांबाय थादो होनबा Allah आंनि बाइकखौ खावनाया बे सैमा गथ'आनो जाथारगोन बे Allah बे सैमा गथ'खौ मोनब्ला Allah बेनो जाथारगोन बे आं दिनै गावखौनो जोबोद लाजिनाय मोनदों मानोना आं बिब्दि जागोन आं सानाखैमोन दिनै नोंसोर सानैया बिमा बिफाखौ एसेबां ब्लेकमेल खालामदों मा नोंसोर नोंसोरनि आइ आफानि ऋणखौ सुख'नो हागोन माब्लाबाबो हाया नोंसोरनि आइ आफाया गैयाब्लाबो नोंसोरखौ मोजाङै फरायथों होननानै हा हु बन्द' होनाबो फोरोंदों माइरं गरसे गैयाब्लाबो रसा फोनाङाखै मोदोमनि थैखौ दै खालामनानै आदै मादैया जा हायो नोंसोरखौ फोरोंदों दिनै आमाय मोना हाखौ फाननानै नोंसोर सानैनो मबाइल आरो बाइक होनो नागिरदों मा बे मोजां जादों हा फानना होनो नागिरनाया नोंसोर सानैया गोजोननाय मोनबाय आदै मादैया रोङैखाय नोंसोर सानैखौ मोजाङै फरायथों सानदों आरो नोंसोर सानैया फालथुसो जानो सानदों दा नोंसोर सानैनाव सुख'हायै ऋण जासिगोन मा नोंसोर गनायना लागोन जों बुद्धि सहायाव बिदि गोरोन्थि मावफ्लांबाय आफा आंनो नांला मबाइल आंनोबो नांला आफा बाइक सारमोन जोंखौ निमाहा होदो गोरोन्थि मावफ्लांबाय आफा जोंखौ निमाहा होदो जोंखौ निमाहा होदो सरब्ला आं बै एसे गेलेनि दोद मबाइलखौ जालाबायो नामा स्टार्ट बाइकखौ खावनो नागिरदों माने जोबोद लाजिनाय मोनदों मानोना आं सानाखैमोन दे 1 2 3 स्टार्ट आं सानाखैमोन नोंसोर बिब्दि जागोन होननानै ओमफ्राय नेक्स्ट दिनै नोंसोर सानैया बिमा बिफाखौ एसेबां ब्लेकमेल खालामदों नोंसोर नोंसोरनि आइ आफानि ऋणखौ सुख'नो बे जासै एक्सन नोंनिसो नङा 3 स्टार्ट सुख'नो हागोन माब्लाबाबो हाया नोंसोरनि आइ आफाया नोंसोर सानैखौ फरायथों होननानै 1 2 3 स्टार्ट स्टार्ट हा हु बन्द' होनानैबाबो नोंसोरखौ फोरोंदों माइरं गरसे गैयाब्लाबो रसा फोनाङाखै मोदोमनि थैखौ दै खालामनानैबाबो आदै मादैया नोंसोरखौ फोरोंनो नाजादों दिनै नोंसोरनो आमाय मोना हा बन्द' होनानैबाबो मबाइल आरो बाइक होनो नागिरदों 3
Start. जों बुजिस'हायैयाव गोरोन्थि मावफ्लांबाय सारमोन जों नोंखौ जोबोद दुखु होफ्लांबाय ओरै जागोन दै लास्टाव Start. सारमोन जों बुजिस'हायैयाव गोरोन्थि मावफ्लांबाय जोबोद गिदिर गोरोन्थि मावफ्लांबाय आफा दिनै जों ना Start. जोंखौ निमाहा जोंखौ होदो निमाहा होदो सार बुजिस'आव जों जोबोद गिदिर गोरोन्थि मावफ्लांबाय जोंखौ निमाहा होदो आफा नोंबो जोंखौ निमाहा होदो दिनै नोंनि